रादाब नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो खुलुमनायखौ जासिहरबाय। आङो दायो दंफैयो गहपुर हालामनि आलुपारा गामियाव। जोंहा रेन्जार नार्जारी बिथांनि न'खराव। बिथाङा हरखाब रुंसारि जानायनि जाहोना मा, बिथांनि न'खरनि आरो बिथांनि गामिनि आरो बिथांनि माखासे सोमोन्दोआव थानाय आरो लोगोसे गावनिनो आंगो लोगोफोर बिथांमोननियाव सोंनानै नायनि। फै जों बिदिब्ला मिथिनानै लानि। दिनै दुखुनांथाव बयबो सारादुनि दिन। आमाइसो रेन्जार नार्जारी बिमाय जायो आं आरो जों मोनबोदों उन्दैनिफ्रायनो बिनि दैदेननायखौ। आरो बियो सासे राफोद मावथि सोद्रोमामोन, दैदेनगिरिबोमोन, गामिनि गावबुराबो जाबोदों बियो। बिनिफ्राय बियो कालचारनि सासे राफोद माने हारिमु सिबियारिमोन बियो। जोंनि आलुपारायाव गिबि माने ख्रिस्टिनि बे माने सिफुं दामग्रामोन। बेनिफ्राय न' डाउट मोसानायखौ गुबुननिफ्राय लाबोदेरबोदोंब्लाबो बियो गोबां फोरोंलांदों। बेनिफ्राय ख्रिस्टिनि उनावहाय बियो बैसागु जानायनि सिस्टेमखौ कमप्लिट जोंनि गामियाव मोनसे रिभलिउसन बायदि लाबोदोंमोन। बेजों लोगोसे गामिनि दैदेनगिरिफ्रा दंफायोमोनब्लाबो बिनि गोहोमा माने जोबोदमोन। माने बैसागु मेथाइखौ बियो जोंनि गामियाव जिथु खनो बेनो क्रियेट खालामनाय गोजा। न' डाउट बियो बिजनियाव माने जन्मआ बेना बिजनियाव मोनब्लाबो बिजनिनिफ्रायनो बियो माखासे रोंगौथिखौ लाना फैखादोंमोन। ओमफ्राय जोंनि गहपुराव बियो लांदां गानबो फोरोंफैदोंमोन। बेनिफ्राय माने नैबे बैसागु जानायखौ कमप्लिट खामजों बोरै जे बैसागुखौ जानांगौ बिनि सिस्टेमखौ बे फोरोंजोबदोंमोन। बिनिखायनो बे गामिनि मानसिफ्रा ओरैबायदि गोहोम गोग्लैनानै दं बिनि सायाव। माने बैसागु फैब्ला बेसो बाइन्डारखा, बेनो बाइन्डार आरो बेनो मेथाइआव खनो। आरो बे जेब्ला हारमुनिखौ दामनानै मेथाइआ आराम्भ' खालामबाय, गोदौखायो जों गामिनि रायजो राजाफ्रा बयबो एकदम गाजा गोमजायै बयबो ग्रोम ग्रोम मोसायोमोन जोंना। बेनिफ्राय बैसागु मेथाइआ कमप्लिट बिनिनो गोजा जोंनि गामियाव जिथु रोजाबो। बिनिफ्राय बेल' नङा, आरो बे माने जोंनि ट्रेडिसन जिथु हाबा हखामनो बयनिबो न'खराव बे हखामखौ बोरै खुंगोन, माने सारादुखौ बोरै खुंगोन, बिनि नियम निथिखौ बर'नि जिथु नियम निथि बे मोजाङै मिथिजोबोमोन आरो दैदेनोमोन। ओमफ्राय हाबायावबो कमप्लिट हाबानि नियम निथि जेरै निरिद बसनायनिफ्राय लानानै बा हयथ' बेवहाय मा मा नांगौ, बा हयथ' नायनानै लायनाय, बा हयथ' खारसननाय, बेफोर हाबाफोरखौ बोरै खुङो, बर'नि जिथु ट्रेडिसन गोदोनिफ्राय परम्परा हाबा जाबोनायनि सिस्टेम बेनाव कमप्लिट दंजोबोमोन आरो। दा दुखुनांथाव बाथ्रा, जोङो बेखौ लानानै जोङो बर'नि माने जिथु ट्रेडिसन बेखौ गांसे लेखा लिरजायोमोन, खिन्थु जों बेखौ मावनानै लाखिनो रोंनाय जायासै। बिनिफ्राय बेजों थाफानानै जों जिखिनि सोलोंबाय बेखौल' जों मोननानै लाखिनाय बायदि जाबाय आरो। बेवहाय दुखुनांथाव बाथ्रा, बयबो माने गोसोआव दुखु मोनदों। आंबो बिदिनो बे आमाइसोनि माने गोमोरलांनायखौ हरखाबै माने एकदम सुख'हायै खहा बायदि बेखौ फिल खालामबाय थादों आरो। दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंबाय, बे आमाइसो रेन्जारनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों। आरो बिदिनो बेवहाय जेरै जोंखौ रंजा बाजा संसार जानो आमाया आं नुबोनायाव, जेरैहाय आङो दासिम 6 बोसोर 7 बोसोर आङो गामिनि सेक्रेटारि जानानै थांबाय। बिनि सिगांनिफ्रायनो आङो आमाइखौ जेब्लानाखि जोङो लाइमोन आफादनि जानानै दंमोन, अब्लानिफ्रायनो आं नुबोबाय थादोंमोन जे आमाया सिफुंबो दामो, हारमुनिबो दामो, बेनिफ्राय खामबो दामो, सेरजाबो आं मालाबा फुनाय नुदों। मोनफ्रोमबो दामनाय देनायाव आमाया आखा फाखामोन। बेजों लोगोसे बैसागुनि जिथुनाखि मोसानाय रंजानाय, बिखेखखे बे आमाइनि थ्रुयैनो बिनि माबायावनो गामिखौ बोसोर गोदानाव रंजानाय बाजानाय बे आमाइनि माबाजोंनो सोलिलाङोमोन। आरो सिगाङावहाय आमाया ख्रिस्टिबो दैदेनबोदोंमोन। ख्रिस्टिनि सिफुं दामनाय बेखौबो गोबोर आखा फाखा। बेनिफ्राय आमाया बिनि गेजेरावबो सिगाङाव गान लांदां खालामदोंमोन। जों थानाय समावनो जोंनि बेहाय राजा इरागदाव मुंनि मोनसे नाटक, बेखौबो जोङो लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिमुलगुरियाव जोङो बेखौ आमाइनि माबायावनो दैदेननायावनो जोङो गाहायदोंमोन। बेहायबो आमायानो गावनो गाहाय माने फावगिरि हिसाबै राजा इरागदावखौ बे आमायानो फावखौ लादोंमोन। दा बेहाय बैफोरबायदि माबाफोरखौ नुयोब्ला जोङो दिनै आमाइनिफ्राय बैफोरनि जिखिनि गियान, जिखिनिखि माने रोंनाय, बैफोर रोंनायखौ जों दिनैसिम आमाइनिफ्राय माने सोलोंनानै लाखिस्लाबनो हायासै, मोनस्लाबासै।
बिनि थाखाय जोङो गामिनि जानानै जोबोद माने सोलोंनो लाखिस्लाबनो हायैयाव हरखाबै जोंखौ नागारलांनो गोनां जानायाव जोङो गामिनिफ्राय जोबोद माने दुखु आरो दाहा थानाय जादों आरो। दिनै आलुपारा गामिनि बारग' आफादगिरि रेन्जार नार्जारिनि आद्य श्राद्ध बे सारादु सानाव जोङो बयबो आलुपारा गामिनि रायजो राजाफ्रा दुखु मोननायजों लोगोसे बे सारादुखौ जोङो गोसो होसारनानै जानो फैदों। मानोना बे बाबाया आलुपारा गामिनि मोनसे समनि सासे गागि दैदेनगिरिमोन, गामिखौ मोजाङै दैदेनबोदोंमोन। बिथाङा 6 बोसोर रां भान्दारि महरै बे आलुपारा गामियाव दङमोन आरो 6 बोसोरा गावबुरा हिसाबै दङमोन। बिथांनि अरिहनाया गोबांथार, हारिमुआव दङ, समाजनि हाबायाव दङ आरो अन्यान्यआवबो रायजो राजाखौ बयनिबो न'खरखौ मदद होबाय थादों। माबा मोनसे फांसनफोर जायोबा, माबा मोनसे फेस्टिभेल जायोब्ला खोब मदद होबोबाय थायोमोन। दा बिथांनि रुंसारि जानायाव जोङो जोबोद दुखु मोनदों। बे गामियाव बिथां फैनाया मा सनाव फैदों आं गोसोआव गैलिया, नाथाय आं बेखौ बुंनो हायो बे गामियावनो बे सेंग्रा समावनो दंफैयोमोन। सेंग्रा समावनो बे गामियाव थानानै जुलि जादोंमोन। जुलि जानाय समनिफ्रायनो बियो गामिनि हाबा हुखाफ्राव बाहागो लाबोदोंमोन, समाज दैदेननाय खामानियाव बाहागो लाबोदोंमोन आरो खननाय मुसुरनायाव बुंनो थाङोबा बेवहाय जेब्ला आलुपारा गामिया प्रथम खेबनि थाखाय बैसागु जाजेनदोंमोन, बैसागु जाजेननायाव बिथाङानो सासे मुंदांखा बाइन्डार हिसाबै गसंदोंमोन आरो बिथांनि दामनाय देनाया जोबोद मोजांमोन। दा बिथांनि गोमानायाव जों जोबोद दुखु मोनदों। जों दा बिथाङा हरखाबै जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांबाय। बिथांनि थैनाया हरखाब बेमार आरो मेडिकेलाव लांदोंब्लाबो बिथांखौ बासायनो हायासै। इसोरनि अननाय, इसोरा जेरै गोसो एरै खालामबाय। दा जोङो बेवहाय दान्दिसे समनि थाखायल' फैखादों जिहेथु, बेनिखायनो इसोरा गोसो जानानै लांफिनबाय। अब्लाबो जोङो गामिनि रायजो राजाफ्रा बिथांनि हरखाब रुंसारियाव जोबोद दुखु मोननायजों लोगोसे बे आद्य श्राद्धखौ जोङो मोजाङै खुंफुंनो थाखाय फैदों। आनान गसाइआ बिथांखौ मोजां जायगा होथों, जेराव दङ, जेराव दंहैयो बावनो आनान गसाइआ मोजां जायगा होथों होननानै जोङो कामना खालामनाय जादों। बिथाङा ओरैनो गोबाव समनिफ्राय मोनसे बेरामजों नाख्रेबजानानै जिउआ हरखाब रुंसारि जादों होननानै बुंदों। बिथांनि रुंसारि जानाय बेरामनि मुंखौ बुंनो हागोन नामा? आङो बेमार हिसाबै सिगाङाव खनसे खोनादोंमोन, अपारेसन जादों, अपारेसनाव हामनानै फैदोंमोन। दानियाव माब्रै एसेबां हरखाब बेमार जाखो आं बेमारखौ मोजां मिथियाब्लाबो माने मोनसे बार्थडेआव थांनो ओंखारनायाव गानफ्रा जोमफ्रा जानायावनो हरखाब गोग्लैनानै माबा जादों, राव गैयै राव गोमाजोबदों। बेनिफ्राय मेडिकेलाव लांनायाव माने माबानाय जायासै। सिगांनि बेमारा आं मिथिनायाव एडजेक्टखौ आं मिथिया, होमब्लाबो बे अपारेसन जानानै हामनानै फैदों। दानियाव हयथ' बेनाव प्रेसार स्ट्रकफोरबो जादों जानो हागौ। हयथ' मा होनो माबा बे माबाया बेबो जादों होननानै फोरमायदों न'खरनि मानसिफ्रा। हयथ' बेनोबो जानो हागौ बेमारा। दा जोङो सेस्था खालामदोंमोन, रायजो राजाफ्राबो मा खालामनो, इसोरनि इस्सा, बे गोमोरनानै थांबाय। बिखेखे रुंसारि जालांनायाथ' बिखेखे आंनिनो आमाइ। दा बेहाय जोंहा गोसोआव बुहुद दाहा थालांबाय न'खरनि जानानै, बिखेखे रायजोनि जानानै। दिनै जोङो बे आमाइनि सायावनो गुथे नैफोरबायदि हाबा हुखा भज बायदिसिनाफ्राव जों बे आमाइनिनो माबा लानानै, बोसोन लानानै जों खुंबोबाय थायोमोन। दा दिनै बे आमाइ थांनायनिफ्राय बिखेखे आंनि फालरफोरनिफ्राय आङो माने माखौबा हाजोबा बायदि बेबायदि गोसोआव आसा थादों। दा बेखायनो बे आमाइया रुंसारि जालांनायाव जोंहा गामिनिफ्राय बुहुद माने खहा जादों आरो जों बिनिफ्राय बुहुद सोलोंनो गोनां माखासे बोसोनफोर दंबावोमोन। बेफोर हाबा हुखा बस बायदिसिनानि थाखाय दा दिनै हरखाबै रुंसारि जालांनायाव जों गामिनिफ्राय बा बिखेखे आंनिफ्रायनो जोबोद गोसोआव दाहा थादों आरो जों बिनिफ्राय माखासे सोलोंना लाखिस्लाबनो हायैयाव। दा बेखिनिया